हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि बोसोन बिजाबनि जदw 1 बेयाव बुंदों गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयै हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो जिसुनि मुङै जाथों आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ दिनै जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङा गियानि हिनजाव जानानै दङ ना दिनै नोंथाङा जे आखल गैयै हिनजाव जानानै दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आखल गोनां हिनजाव जादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा आखल गोनां हिनजाव जायोब्ला दिनै नोंथाङा नोंथांनि न'खरखौ नोंथाङा लुखांलांनो हागोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय दिनै नोंथाङा न'खरखौ लुखांलांदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा अरायसम इसोरनियाव गाबज्रिदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांनि न'खरनि थाखाय नोंथाङा आरज गाबदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांनि गथ'नि थाखाय नोंथाङा आरज गाबदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गियानि आइजो जानानै दिनै नोंथाङा नोंथांनि न'खरखौ नोंथाङा लुखांलांदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरो दिनै नोंथाङा नोंथांनि जे बिसायनि थाखायबो नोंथाङा आरज गाबदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आखल गैयै हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय नोंथाङा न'खरखौ नोंथाङा जौगालांहोनो थाखाय इसोरनियाव अरायसम गाबदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा आखल गैयै नोंथाङा जानानै थायोब्ला नोंथांनि न'खरा संहारसो जायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बिनिखायनो दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा इसोरनियाव भरसा खालामफ्लायदो इसोरनियाव गाबदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानोना जोंनि इसोरा अरायसम जोंखौ हेफाजाब खालामफ्लायो नोंथाङा इसोरखौ बिसास खालामनायाव इसोरखौ गाबज्रिनायाव नोंथाङा सिगां जा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानोना जोंनि इसोरा जों बयखौबो हेफाजाब खालामो आरो जों बयखौबो बेसेबां अनबाय दिनै नोंथाङा आरोबाव नोंथाङा दुखु जानाङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथारगौनो इसोरा नोंथांजों हेफाजाब खालामगोन जानो हागौ नोंथाङा जे जुलाइ मासावहाय बेबायदिनो आखल गैयै आरो न'खरखौ संहार खालामनानै दङमोन नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङा बे आगष्ट मासनिफ्राय नोंथाङा इसोरखौ दानिफ्राय लानानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा लास्ट मान्थआवहाय जे खामानिखौ मावाखै नोंथाङा संहार खालामदोंब्ला दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा क्षमा बिदो आरो नोंथाङा इसोरनियाव बिफ्लायनानै नोंथारगौनो इसोरा नोंथांजों हेफाजाब खालामगोन नोंथांनि न'खरखौ नोंथाङा लुखांदो मानोना नोंथांनि आखायाव नोंथांनि न'खरखौ लुखांनांगौआ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय नोंथाङा नोंथांनि न'खराव अरायसम आलो गोजोनै खुसियै थादो मानोना जोंनि इसोरा अरायसम नोंथांखौ अनफ्लायो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय